सोमावसारनाया मोनसे अनारजों मोनसे सन्मानजों मोजाङै लाबोनानै फोजोबनो हाबाय बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर इंराजफ्रा मा मोनखो मा मोनाखै नाथाय दायो 1500 कोटी थाखा फैगोन जों बुंदों बे 1500 कोटीखौ लामा बानायनो मोना बिल्डिं लुनो मोना बे गोरिब गुन्द्रानि थाखाय बाहायजानांगोन बे 1500 कोटीया जोंनि आइ आफाफ्रा मोननांगोन बेखौ लुनो हायाखै बिसिनि थाखाय बे खोनादों दा रायजो राजाफोर प्रमद बर'आ मा बुंदों जि बिटिआर रेकर्ड खालामनानै एबा फिस रेकर्ड खालामनानै जोबथेसालियाव जोबजानानै थानाय जेसेबां लिडार्स एन्ड केडार्सफोर दं बिथांमोनखौ नैबे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों लाबोनानै गोजोन सान्थि खालामनो हाबाय गावनि न'नि जाथि बंस बाय बाहागि बिसि फिसाजों मोखां नायलाय नायलाय जानो हाबाय एबा आलासि दुमसि जालायनो हाबाय होननानै प्रमद बर'आ बुंदों। आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावगोन रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम शेयार खालाम प्रमद बर'नो हर प्रमद बर'आ माने नैबे बिटिआर रेकर्ड खालामनानै बर'नि जि थामथि गोरोबथा खालामनानै 1500 क्रर थाखा फैदों मोनबोफादों बे थाखाखौ प्रमद बर'आ बयनोबो गोरिब गुन्द्रानो राननानै होगोन एबा राननानै होबाय जोङो बे थाखाखौ दालां लामा बानायनायाव जों गारा सोरनि बिमा बिफा गथ' गथायफ्रा दिनै स्कुल कलेजाव थांनो हादोंना हायाखै न' बां लुनो हादोंना हायाखै नैबे थाखाया गोरिब गुन्द्रानि थाखायसो सौफैदों बिटिआर रेकर्ड जानानै नाथाय दिनैसिम अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय जोंनि रायजो राजाफ्रा बे 1500 क्रर थाखानिफ्राय सोर साबेसेया बिसिबां मोननो हाखो खय थाखा खय हाजार मोनखो कमेन्ट बक्सआव लिरनानै हर शेयार खालाम नोंथांमोना मोनमारबायना प्रमद बर'आ जि कमिटमेन्ट होदोंमोन जि गिदिर गिदिर एसुरेन्स होदोंमोन नोंथांमोना मोनमारबायना दिनै 2 बोसोर जाबाय दिनै नोंथांमोना मा मोनखो मा मोनखो रायजो राजाफ्रा दिनै खोन्थादो प्रमद बर'आ जि बुंदों नैबे 1500 क्रर थाखाया जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनि थाखाय फैनाय थाखासो बेखौ रावबो दांनो मोना एबा लामा दालां बानायनायाव बे थाखाखौ रावबो थाइसेबो बाहायनो मोना होननानै प्रमद बर'आ बुंदों। दिनैनि दिनाव जुदि बे 15 क्रर थाखाखौ जुदि जोंनि अल बिटिसि आव थानाय रायजो राजाफ्रा मोनजोबोब्ला प्रमद बर' मोजांनि खोथा प्रमद बर' जुदि मोना नोंथाङा जिबायदि गिदिर गिदिर कमिटमेन्ट होदों दिनै 1500 क्रर थाखाखौ रायजो राजाफोरनि उन्नयननि जौगानायनि थाखाय गोरिब गुन्द्रा बयबो समान मोनथाय मोननो एबा रांखान्थियारि बिथिङाव एबा समाजखान्थि बिथिङाव जौगानो थाखाय प्रमद बर'आ एबा सानफ्रामबो लेक्सार होबाय थायो ससियेल मिडियायाव गिदिर गिदिर खोथा दिनै 2 बोसोर जाबाय जेबो गैया जि कमिटमेन्ट होदों बेथ' गैखाया दिनै प्रमद बर'आ जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफोरजों बखसि जादों सानफ्रामबो जुदि प्रमद बर'आ बे 1500 क्रर थाखाखौ रायजो राजानो राननानै होनो हायाब्ला बिनि दायनिगिरिया जागोन प्रमद बर' आरो प्रमद बर'नाव बयबो बिहैजोब प्रमद बर'नाव थां प्रमद बर'आ गावनो बुंखानाय 1500 क्रर थाखाया गोरिब गुन्द्रानि थाखायसो फैनाय जायफोर खस्थ' खालामदों बिथांमोननि थाखायसो फैदों प्रमद बर'नाव थां आरो बयबो